मथामथि नोंथांनिसिम गोजोननायखौ जासिहरग्रोबाय आरो बे चेनेल नायगिरि बिथांमोननिसिमबो बे बिला जाहैबाय नोङो मोनसे 125 दा एमेन्डमेन्टआ बिला जाहैबाय मोनसे ट्राइबेलफोरनिल' मोनसे संशोधनिक मोनसे आयेन बियो 2019निमोन दा बेखौहाय नन ट्राइबेलफ्रा भारत सरकारा बेखौ फाइनालाइज खालामनो हायैलाय दा बे जिनिसा राज्य सभायावबो डिसकासन जाखांबाय लोगोसे दा पार्लामेन्टआव दङ दा बे एसे गुरुत्तर मोनसे ट्राइबेलफोरनि मोनसे इस्यु दा बे इस्युआव जोङो होनबोबाय थादों जे नन ट्राइबेलफ्रा बेवहाय इन्टारफेयार खालामनो मोना बा खालामनो नाङा इनक्लुडिं आसामनि चिफ मिनिस्टारानो हक बा जिखुनु मानसियानो हक मानोना बेयो खालि ट्राइबेलफोरनिल' 125 दा एमेन्डमेन्ट बिला दा बिनि गेजेराव नोंथांमोना नुबाय थादों ससियेल मिडियाफ्राव गोबां दल संगठना गावबागाव ट्राइबेलफोरनि इस्यु बा गावबागाव दल संगठन जायफोरनाखि बिटिआरखौ लानानै जे 125 दा एमेन्डमेन्टआव गावसिनि बिटिआरखौ सोनो जोंनि खायदा लागासिनो दङ बा सोनो नाजागासिनो दङ दा फारसेथिं जोङो दा दिनैनि समाव सिन्था खालामनांगौ बाध्य जाबाय जे जोङो बिटिसिखौ बासायमारनो नांगौना नाङा मानोना बिटिसिआबो मोनसे काउन्सिल आरो बिटिआरआबो मोनसे काउन्सिल दा बे 125 दा एमेन्डमेन्ट बिलाव बेहाय मोनसेल' जायगा मोनगोन बेयाव हयथ' बिटिसि थागोन आरो नङाबा बिटिआरआ हाबगोन आरो बे मोननैबो एखेलगे ज' थाया बिटिआर आरो बिटिसिआ मानोना बिटिआर आरो बिटिसिनि एग्रिमेन्टआ आलादा गावबागाव क्लज दङ गावबागाव नोङो एजेन्डाफोर दङ जायफोरनोखौ MOSआव दङ दा बे रोखोमै जों नुनो मोन्दों जे फैगौ डिसेम्बर मासनि गेजेरावनो बियो फाइनाल जानो थांगासिनो दं आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टाराबो गुरुत्त लागासिनो दं मानोना बिटिआरआ जुदि सोजायोबा बेहाय जों नुनो मोन्दों आसामनि रैखा कबच दं बा आसामनि फेभारनि दा थिग बे रोखोमै जोङो बिटिसिखौ बासायोबा बेहाय जों नुनो मोन्दों बा बिटिसिनि गासैबो क्लज दफाफोर नोंथांमोना मिथिगौ जे बे मोनसे ट्राइबेलफोरनि रैखा कबच गोनां दा बाथ्राया जाहैबाय बुंनो थाङोब्ला गोदान रदाय आरो गोजाम रदाय फारसेथिंजायनि दला होनगासिनो दं गोदान रदायखौ नांगौ आरो फारसेथिंनि दला होनगासिनो दङ फुराना रदाय बिटिसिखौ नांगौ दायो जुदि गोदान रदाया जुदि हाबजायोबा बा बिटिसिखौ जुदि बासायनो हायाबा दा गोजाम रदायनि गासैबो 10 जायगानिफ्राय लानानै मसेनि नुहुनि दैबाना गासैबो गोजावलांदोंना गोजावलाङा बेथ' गोजावलांसिगोन जुदि नोङो बिथांमोना जुदि बिटिआरखौ इनसार्ट खालामोबा जोंनि बिमानि राव थामोनथा बेबो जोंना जोबनो थांगासिनो दङ मानोना गावबागाव क्लज बिटिआरनि गावबागाव क्लज दङ MOS दङ बिटिसिने बेयो गासैबो इमप्लिमेन्टेसन जाजोब्बायखौनो होनजायो गावबागाव क्लज दङ दा बाथ्रा जाहैबाय जोङो जायफोर बिटिआरखौ सोनो नागिरदों बिथांमोनखौ बेखौनो होनगासिनो दङ जे बिटिआरनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि नामाव बिटिआरखौनो सोनांगौ होनोबा दा जों होनदों 6.2 फोर बादि दफा बिटिआरनि बेवहाय दङ बिमानि रावा आसामनि सहजुगि भाषा जाथोंसैल' होननाय लिरनाय दङ बेवहाय बिमानि रावा थाफिननांगौ 8थि फारियाव होननाय लिरनाय गैया आरो लोगोसे बिटिआरआ बबे फारिलाइयाव नामजारि जाखो 5 नाम्बाराव ना 6 नाम्बाराव ना 7 नाम्बार बबे सिडुलाव जोंनि हाया नामजारि जाखो बेफोरबादि जेबो गैया अब्ला जुदि बिटिआरआ हाबनांगौब्ला संबिधानाव अब्ला बेथ' नोङो जेनेरेल काउन्सिलसो जानो थांगासिनो दङ जेनेरेल काउन्सिल जानायखायनो थांनाय बारनि इलेक्सनाव 12 जनसो नन ट्राइबेलफ्रा गेलेनो हाबाय दावराव देख्रेबना कमप्लेन होब्लाबो डिसिआ मिनिनानै दे होननानै गासैखौबो गेलेनो होबाय दा फारसेथिं जोंनि बिमानि रावाबो गैला 8 सिडुलनि मर्यादाया बिटिआरआ जुदि हाबोबा मानोना बिटिआरआव लिरनाय दङ खालि आसामनि सहजुगि भाषा जाथोंसै होननानै बिथांमोना लिरनांगौमोन आसामनि सहजुगि भाषा जानायजों लोगोसे जोंनि 2003आव मोनखानाय 8थि फारियाव हाबनाय भाषाया बिदिनो थाफिननांगौ होननानै लिरनांगौमोन दा बेफोरबादि गासै सालिजारि खालामनानै नायोब्ला नुनो मोनो जोंनि बिमानि रावाबो थाला थारमाने बिमाखौनो फाननायानो जाहैबाय
जोंनि हाबो गैला नामजारि बबे सिडुलाव होमब्लाथ' जेनेरेल जाहैबाय दा ओंखायनो जों बार बार होनबाय थादों जे जिनिसखौ सावरायनांगौ दं जयै सावरायनानै फाइनाल खालामोब्ला मोजां आरो जुदि जोंनि मानसिफ्रा बेफोरखौ नुनानैबो जुदि गुरुत्थ लायाबा 9टा सिक्स सिडुला मालाय गुरुत्थ लागासिनो दं मानोना 10टा सिक्स सिडुलबो एखेलगे फैगौ 125 दा एमेन्डमेन्टनि गेजेरजों थारमाने सिक्स सिडुला गोदानै लिरफाम जानायनि गेजेरजों जे ट्राइबेलफ्रा मा रोखोम गावसिनि खुंथायखौ गावनि सेल्फ गभार्नेन्सखौ लुबैदों बिनि जुनै बे ट्राइबेलफोरनि 125 एमेन्डमेन्ट बिला 2000 डिसेम्बर मासाव फाइनाल जानो थांगासिनो दङ आरो जों होनदों जुदि बे रोखोम जायोबा बिटिआरआ जुदि हाबोबा जोंनि थासारिया आरो जों बर' बा ट्राइबेलफ्रा लैसै जानो थांगासिनो दङ बेसेबांनाखि ट्राइबेल संगठन रायलायनायाव जोंनि बर' हारिनिफ्राय बाहागो लानांनाय बेयो जाहैबाय बे इस्युआ ट्राइबेलफोरनिखाय 2019निफ्रायनो समाधान खालामनो हायैलाय नन ट्राइबेलफ्रा बोरै ट्राइबेलनि समस्याखौ समाधान खालामनो हानांगौ जोंनि थाखाय खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा माबादि थायोमोन माबादि खुंबोयोमोन बर' बोराया माबोरै खुंबोयोमोन बे ट्राइबेलफोरनिसो बेखौथ' नन ट्राइबेला हायाना जायनि जुनै 2019निफ्रायनो पेन्डिं गेजेराव ट्राइबेलफोरनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभफोरनिफ्राय बिदों दल संगठननिफ्राय जे नोंथांमोना ट्राइबेलफोरनि खुंथायखौ माबादि लुबैयो जातीय दल संगठन माहारिफोरनिफ्राय प्रत्येकता 10टा सिक्स सिडुलनिफ्राय मेम'रेन्डाम अलरेडि थांनाय बोसोरावनो भारत सरकारा लाखांबाय दा स्क्रुटिनि सोलिगासिनो दं फाइनाल स्टेजाव दं दा ट्राइबेलफ्रासो बेखौ फाइनाल खालामनो हायो जायनि जुनै प्रदुर राजा देब बर्मा त्रिपुराने फैगोन बे 125 दा एमेन्डमेन्ट बिलाव बिथाङाबो थागोन आसामनि हम मिनिस्ट्रि थागोन हम मिनिस्टार थागोन आरो ट्राइबेल एफेयार्सनि मानसिफोर ज' थानानै सिक्स सिडुलखौ गोख्रों सिक्स सिडुलखौ खालामनाय जागोन बेहाय लानाय जादों आर्टिकेल 244(2) आन्दाराव आर्टिकेल 275 आन्दाराव आरो 280 कनसोलिडेटेड फान्ड होनो बियो आसामाव डाइरेक्ट थाङोमोन बा स्टेटआव डाइरेक्ट थाङोमोन दा बे 280 आर्टिकेल नाम्बारखौ दा बे फाइनेन्सियेल जे जोंनो काउन्सिलफ्राव हरनायनि थाखाय मोनसे थिरांथा जानानै दङ बे गाज्रि नङा खिन्थु आर्टिकेल 275 आरो 280 डाइरेक्ट फान्डिं जायो स्टेटआवसो अब्लाबो भारत सरकारा होनदों बे प्रप'जालखौबो लाफादों जे स्टेटफोरनोबो माबा काउन्सिल 10टा काउन्सिलनो बे कनसोलिडेटेड फान्डनिफ्राय सामेकिक निधिनिफ्राय माबा मोनसे ब्रेकआप खालामनानै सिक्स सिडुलफोरनो हरसिगोन आरो बे सिक्स सिडुला आर्टिकेल 244(2) आन्दाराव इनसार्ट जासिगोन आर्टिकेल 275आबो बेखौहाय नोङो प्रडिउस खालामफानो हानायनि मोनसे सिक्स सिडुलफ्रा जेन' गोख्रों जायो मानोना स्टेट गभर्नमेन्टफ्रा सिक्स सिडुलफोरनो मोजां फान्डिं खालामा टाइम मटन फान्डिं खालामा जायनि जुनै नैबे फाहामलायनाय फारिलाइ गोदानै लिरफामलायनाय बे जिनिसा फैगौ डिसेम्बराव जानो थांगासिनो दङ आरो जुदि जोंनि मानसिफ्रा बेखौ थिग खालामनानै लानो रोङाबा बिथांमोननि अमित शाह आरो हेमन्त बिश्व शर्मा आरो जायफोर आन्दलनकारि बिसोरनि टिमा गोरा बिटिआरखौ बिसोरो जेरैखियावबो सोनो गोसो मानोना बिटिआरखौ सोनो हायोब्ला जोंनो रायजो नांला दिनैनिफ्राय फाइनालसै आसामनि हा बुखावजाला बेफोर क्ल'जआबो बिटिआरनि नामै हाबफाजोबनोसै आरो बिमानि रावाबो दाइनथि फारियाव थाला थायैखायनो दाखालि थांनाय बारनि स्टेट सिलेक्सन एग्जामाव बर' रावै कुइसन पेपार ओंखाराखै अब्ला जोङो सारिय'दिगे सिन्था खालामनांगौ बाध्य जाबाय जायनि जुनै जोङो होनगासिनो दङ 2003नि सिक्स सिडुलानो साबसिन जोंनो डाइरेक्ट फाइनेन्सखौ हरदेरनांगौ लोगोसे जोङो मेम'रेन्डामाव बिदों जोङो इनार लाइन पारमिट नांगौ मानोना जोंनाव डाबल लेयार सिडुल एलेखा माने बहाय आर्टिकेल 1873 बेंगल इस्टार्न फ्रन्टियार रेगुलेसन एक्टनि आन्डारनि कनसेप्टआनो सिक्स सिडुल बे ब्रिटिशफोर दालांनाय कनसेप्टनिफ्रायसो फैनानै सिक्स सिडुला जन्म जादों 1952आव फार्स्ट सिक्स सिडुलखौ दाजेनदों लाइ मारा लुसाइ खासि जयन्तिया गार' हिल्स दा जोङो 2003आव मोनदों दा बे सिक्स सिडुलनि कनसेप्टआ जों इनार लाइन मोनो दा बेफोरबादिखौ जोङो गोबां जिनिस बिदों आरो लोगोसे जोङो आर्टिकेल 280नि थ्रु जे जिनिसखौ स्टेटनो हरोमोन बेखौ ट्राइबेल एलेखायावबो डेभेलपमेन्टनि जुनै
आलादायै मोनसे फान्डिं खालामनांगौ दा बेफोर खोथा जानानै दङ सिरियास मेटार डिसेम्बरावनो फाइनाल जानो थांगासिनो दङ आरो जुदि जोङो बिटिएडिखौ जेरेखम बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टनि थ्रु फोजोबदों जुदि बिटिआरखौ फोजोबनोब्ला क'क्राझारनि जोंनि बिटिसिनि हेडक्वार्टारनिफ्राय मोनसे स्पेसियेल सेसन लिंनानै मोनसे रेजुलेसन खालामनानै जे गभर्नरनि थ्रु नटिफाइड खालामनानै बिटिआरखौ पार्मानेन्टलि अराय टाइमनि जुनै जोङो भेनिस खालामनो हायो नङाब्ला बिटिसिआनो आउट जागोन आरो नङाब्ला बिटिआरआ इन मोननैनि गेजेराव मोनसे मानोना मोनसे जायगायाव मोननै सिडुल मोना बेबो अट'नमास काउन्सिल बिटिसिआबो अट'नमास काउन्सिल बिटिआरआबो काउन्सिल दाना क्ल'सआ आलदा आलदा दा जुदि बेवहाय होनोब्ला मा होनो मोननैबो जायगा मोनगोनब्रा बिटिआरबो बिटिसिबो थागोन न' बेबादि थाया मानोना बे जायगानि नामा मा नाम बे गामिनि नामा मा नाम होनलाय खासियाबारि थासियाबारि जों मोनब्रैसो नाम लानोसैलै जोंनि संबिधानिक मोनगोन नामा नोंलाय बे संबिधानिक नामा एखे स्टेटासखाय काउन्सिला नोंथाङा मोननै मोनथाम स्टेटास मोना अब्ला बिटिसिआ आउट जानांगौ आदारवाइज बिटिआरआ आउट जानांगौ दा रायजो राजाफ्रा बिटिसिखौ लुबैयो ना बिटिआर जेनेरेल काउन्सिलखौ लुबैयो बे रायजो राजाफोरनि खोथा जायनि जुनै जोङो प्रसार खालामनांगौ मिन्थिहोनांगौ दायित्व दंखाय जोङो रायजो राजाफोरखौ मिन्थिहोबाय जे बेखौ अनागत 1 मासनि गेजेराव जुदि दानि सरकार देरहानानै जे जायफोर सरकाराव दङ जों बिथांमोनखौ खावलायगोन इमिडियेट मोनसे रेजुलेसन लानानै गभर्नरनि थ्रु जों नटिफाइड खालामनानै मानोना बिटिआरआ संबिधानिक नङा बेखौ बिथांमोना सालाखि खालामनानै नटिफाइड खालामना लानानै दङ जायनि जुनै जोङो होनदों जोंबो नटिफाइड खालामनानै बेखौ सोलायनांगौ जुदि बिटिआरआ नटिफाइड खालामना आउट जाबायबा बिथांमोना 125 दा एमेन्डमेन्टआव बेखौ बिसोरो प्रडिउस खालामनो हाला मानोना जोब्बाय गभर्नरावनो मानोना 6 सिडुलनि मालिकआ जाहैबाय गभर्नर गामि दानख'नाय दारननाय सोसननाय नाम सोलायनाय जे गासैबो पावार फांसना गभर्नरनावसो थायो 6 सिडुलनि मालिकआ गभर्नर जायनि जुनै जोङो सरकार दानोब्ला जे दले बले थांनानै गभर्नरनाव दाखालि बिनांदों जे जोङो बिपिएफ दलनिफ्राय रायजो दानोसै होननानै दाबाय थारमाने 6 सिडुलनि मालिकआ गासिबो गभर्नर बिनि जुनै जोङो पार्लामेन्टआव बिल फुटाब खालामनाङा दा जोङो बार होनदों जोंनाव टाइमा खम 1 मासल'सै बिनि उनावहाय जुदि जोङो बे जिनिसफोरखौ मावना लानो रोङाब्ला परबर्ती टाइमाव आसाम सरकारनि नारसिननायाव बिटिआरखौ जुदि संबिधानिक मर्यादा गस्ला गानहोयोबा जोङो अराय टाइमनि जुनै बे बिटिसि काउन्सिला गोमोरनो थांगासिनो दङ